बाथौ आश्रम जथाइ आफादनि 23थि जयै जथुमलायनाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। मार्च दाननि 22 आरो 23 इंखालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि बाथौफुरि बाथौ आश्रमाव खुंजानाय 23थि बाथौ आश्रम जथाइ आफादनि जयै जथुमलायनाय हाबाफारिया दिनै बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंनि 8 रिंगायाव बाथौ आश्रम जथाइ आफाद आरो गुबुन गुबुन आश्रमफोरनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि अजित नार्जारिजों लोगोसे गंफ्रोमबो आश्रम फरायसालिनि गोरायुंफोरा। बेनि उनाव 8:30 रिंगायाव गोथैनो सि बावनाय हाबाफारियाव सिखौ बावजेनो बाथौ आश्रम जथाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुंख्लंसा खुंगुर बर'आ। बेनि अनगायैबो हारिमुआरि दिन्थिफुंनाय बायदि बायदि हाबाफारिफोरा जानानै थाङो। सानजौफुनि 12 बाजियाव गेवलां मेला जागायो आरो बे गेवलां मेलखौ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। अजित नार्जारिनि मेल सामलायनाय बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो जवाहरलाल नेहरू मुलुगसोलोंसालि दिल्लीनि बिबुंगोरा निराला रामसियारिया। बेनि अनगायैबो बे गेवलां मेलाव बाक्सा जिल्ला आबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर आरो गोबां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ माननि आलासि महरै बाहागो लानायखौ नुनो मोनो। खुलुमबाय। बाथौ आश्रम जथाइ आफादा बोसोरफ्रोमबो गेट टुगेदारखौ खुंबोबाय थादों आरो देग्लाय बोसोराव 23 खेब आरो बिदिनो देग्लाय बोसोराव 22 आरो 23 खालार बेहायो जोङो फरायसाफोरनि गेजेराव बायदिसिना बादायलायनाय लादों, जेरैहाय गेलेनायबो खालामदों जोङो, खारनाय थुनलाइयारि बादायलायनाय लादों, ओमफ्राय आर'ज मेथाइ रोजाबनाय आरो लोगोसे फोरोंगिरि सामलाय आफाद आरो जथाइ आफाद जयै लोगो नांनानै गोदान सोलोंथाइ बिथांखिखौ नोजोर लाना खायसे गोदान मा बिथांखिफोर मावनो हायो बिनि बागै सावरायनाय जादों। आरो दिनैयो गेवलां मेलाव जोङो फुंनि समाव जोंनि जिखिनि गौथुमारि फिरफिला बिरहोनाय बेखौ मावफुंलांबाय आरो दा जोङो हांख्रायनानै लाबोदों दिल्लीनि जवाहरलाल इउनिभारसिटियाव बिबुंगोरा खामानि मावनाय प्रफेसार मानिनां निराला रामसियारि बिथाङा जोंनि गेजेराव नुजानानै फरायसाफोरनो माखासे जिखिनि गियान आरो बिहोमाफोरखौ मिथिनो गोनां बे बाथ्राखौ जों लुबैनाय बायदि फैनानै मोजाङैनो बिबुंथि लाखिबाय आरो बे हिसाबै जोङो बिथांनि फारसे जोंनि गोजोननायखौ बावहरदो आरो बिथांजों लोगोसे बेवहायनो गुवाहाटी आयुर्वेदिक कलेज जालुकबारियाव थानाय बिनि प्रफेसार डाक्टर खगेन बसुमतारी सार बिथाङाबो फैदो। बिथाङाबो बर' मिडियाम फरायनानै बर'फोरनि गेजेराव गिबि आयुर्वेदिक जाजेननाय डाक्टर। बिथाङाबो जोंनि फरायसा फोरोंगिरि आरो बिगोमाफोरनि गेजेराव फरायसाफोरा आथिखालाव माबायदि फरायनांगौ, थारैनो सोलोंथाइया फरायसाफोरनि थाखाय मानसिफोरनि थाखाय बेसेबां गोनांथार बेफोरनि बागै मोजाङैनो बिबुंथि लाखिगोन होनना जोङो जोबोर मोजाङै मिजिंथिनो आरो बोसोरै बोसोरै जोङो बिदिनो गेट टुगेदार खुंनायनि गेजेरजों फरायसाफोरनि गेजेराव बादायारि गोसोखौ जेरै गोख्रों खालामनो हायो बेखौ नोजोर होबोदों आरो बे हिसाबै जोङो हारोंथाइ आनजाद खुंबोबाय थादों। बे हारोंथाइ आनजादाव उथ्रिसार फरायसामोनखौ जाय फरायसाफोरा 80नि सायाव नाम्बार मोनदों बोसोरै जों मान बावबोबाय थादों, मान बिलाइ होनानै आर'नाइबो होनानै बरायदों आरो बे हिसाबै फरायसाफोरनि गेजेराव जिखिनि फरायनायनि बागै गोसो बेखौ बारायदों होनना बुंनो हायो। मानोना आगोल बोसोराव हारोंथाइफ्राव खोब खम पास जायोमोन, नाथाय देग्लाय बोसोराव फ्राय 300नि खाथियाव 80 नाम्बारनि बांसिन नाम्बार मोनदों आरो फरायसाफोरा। बेवहाय जोंहा गासैखौबो बरायनो थांनायाव एसे थाखा फैसानि जिहेतु एसेबां गैया, बेयाव जेंनायानो गोलैलाय लांदों। खिन्थु जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिदिनो बोसोरफ्रोमबो गासैबो फरायसा फोरोंगिरि आरो बिगोमा मोना जोंनि बाथौ आश्रम जथाइ आफादनि जा थांखि आरो नोजोरफोर दङ, बर' बिजोंखौ जौगाहोनाय लोगोसे जोंनि गुदि बाथौ धोरोमखौबो जौगाहोनाय, बे मोननै थांखिजों लोगोसे गेरेमसा माहारि दानो थांनायनि जिखिनि हाबाफारिफोर बेवहाय हेफाजाब होनो थागोन होनना जों मिजिंथियो। बेखौ जोबोद सिरियास बाथ्रा बेखौ जोङो गोसो होनानै सावरायनाय जादों आरो जोङो आथिखालाव नुदों गोबां बिगोमाफोरानो नंगौ बर' बिजोङाव फरायोब्ला
गावबा गावनि गथ' गथायफोरा गोरों जानाय नङा इयुननि जिउआव सोरां जाहैनाय नङा बिदि सानना गोबाङानो इंलिस मिडियामाव हरो नाथाय जोंथ' नुयो जोंनि खाथि खालायाव जेसेबां इंलिस मिडियाम दङ बे इंलिस मिडियामफोराव जाखिनि फोरोंगिरिफोर जाना दङ बे फोरोंगिरिफोराबो जोंनि बायदि बर' मिडियामनो बिथांमोनानो इंलिसावनो फोरोङो नाथाय जोङो आगोलनिफ्राय जेसेबां बोसोर जाबाय नै गेट टुगेदारा 23 बोसोर जों खुंफुंबोबाय जोंनिया खायसे आश्रमफोरा 25 बोसोर जाबाय सिलभार जुबिलि खुंबाय बेखिनि बोसोराव जोंनि आश्रमफोराव फरायनाय गोबां फरायसाफोरा खायसेया डाक्टर जाहैबाय MBBS जाहैदों खायसेया IIT आवबो फरायहैदों गोबाङानो दा PhDनि थाखाय रिसार्च स्कलार बिदि खामानियाव नांथाबगासिनो दङ आरो गोबाङानो बायदि बिथिङाव साख्रि बाख्रि मावहैबाय दा बेखौ नायनो थाङोब्ला बिजिरोब्ला जोङो बुंनो हायो जे जा आथिखालाव जाबायदिहाय इंलिस बिजोंखौ होसोनानै लोब मानसिफोरा बर' बिजोंखौ नेवसिनो लादो थारैनो बियो जोबोद दुखुनांथावना मानो होनबा बर' बिजोंजोंनो फरायनानै जिहेथु जोंनि गोबां फरायसामोना जाफुंसारबाय बियो थारैनो बर' बिजोंनि थाखाय आरो बर' बिजोङाव फरायहोनाय बिगोमा दिथागिरि बिथांमोननि थाखाय जोबोद रंजाथावना बाथ्रा होनना जों सानो जोबोद मोजां मोनदों बेयाव फैनानै बाथौफुरियाव फैनानै बेयाव गोबां बिमा बिफा आरो फरायसुला फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोना फैनानै जोबोद मोजाङै खोनासंदों आं बेखौनो सानो जिहेथु फरायसुला फरायसुलि बिमा बिफा फैनायखाय आंबो जिहेथु जोंबो बिदिनो बर' मिडियामाव फरायनानै थांनाय बिथांमोनखौबो आं फैनायनि जाहोना जाहैबाय जाहाथे आं बायदि थुलुंगा होनो हायो सासेबाबो थुलुंगाखां जानानै फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे गोजौ थाखोआव फरायनो हायो गोबाङानो मिथिया जे बबेयाव मा स्कलारशिप थायो माबोरै फरायनांगौ आंनि लोगो प्रफेसर खगेन बसुमतारी बिथाङाबो आयुर्वेदिक कलेजनि प्रफेसर बिथांजों आंजों फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेथु जों बर' मिडियामजों थांनाय आरो बर' मिडियामाव फरायबा मानसिफ्रा फरायनो हाया होननानै बुङो बा साख्रि मोना होननानै बुङो माने गोबां बिदि साननानै फरायनायफोरखौ एसे जाब जाब गारनानै दोनो लोगोसे मिडियामनि खोथा गैया फरायनाया जुदि गोसो मोदोम होनानै फरायोब्ला नाजाबथाबबाय थायोबा आं सानो जे गासिबो थुलुंगाखां मोनगोन आरो लोगोसे जेरै केरियार कनसियास जायो आरो फरायनो हागोन साख्रि मोनगोन गासिबो सेटेलमेन्ट जाहैगोन बिनि थाखाय मोनसे फरायसा फरायसुलि आरो बिमा बिफाजों इन्टारेक्सन जानो थाखाय आं बेयाव बिथांमोना लेंहरनायखाय आं फैनाय जादों आरो बेयाव बाथौ जथाय बिथां आफादनि थाखाय जोबोद साबायखर बिथांमोननिसिम जिहेतु आंखौ लेंहरनायनि थाखाय बेयाव गोबां जाहोन दङ जेरै इंलिस मिडियाम फरायबा मोनसे एडभान्टेज थायो टार्मिन'लजि बा सेन्टेन्स बानायनाय बेखौ मोनसे गिबिनिफ्राय मोनो खिन्थु प्रब्लेमा जाबाय जों बर' मिडियाम फरायनाय जेसेबां दासिमबानि बर' बा गुबुन आसामनिफ्राय थांनाय बिथांमोनहा गिदिर गोलाव जानाया इंलिस मिडियामनिफ्राय थांनाय नङा बिथांमोना माजों आसामिस मिडियाम फरायनाय बर' मिडियाम फरायनाय बा सोरबा माबा भार्नाकुलार लेंगुवेज मिडियामाव फरायनानै बिथांमोना गिदिर पजिसन मोनो दानिया एडभान्टेज जाहैबाय मोनसे लेंगुवेज जेसेबां हायो फरायनांगौ बर' मिडियाम फरायबाबो हारसा रायज्लायनो सोलोंनांगौ लिरनो सोलोंनांगौ बर' मिडियाम फरायबा हिन्दी लिरनो सोलोंनांगौ फरायनो सोलोंनांगौ इंलिस फरायनांगौ बा लिरनो सोलोंनांगौ जोंनिया जाहैबाय कमिउनिकेसन गेप जानानै दङ जेरै जोंनि बर' खुदियाफ्रा बा फरायसुला फरायसुलिफ्रा रायज्लायनो रोङा लिरनो रोङा बेखौ जुदि काल्टिभेट खालामोब्ला बेखौ जुदि खालामबाय थायोब्ला आं सानो मिडियामा जेबो माबा गैया बादा गैया जिहेतु जोंबो हादोंब्ला आरो दानियाथ' गासिबो मोनफ्रो जोंनि समाव लाइब्रेरि गैयामोन मबाइल गैयामोन बा गारि मटर गैयामोन बेवब्लाबो जों मोनहैबाय दानियाव थारमाने मबाइल थायो कम्पिउटार थायो गासिबो आं सानो बे हाहैजों मिडियामनि बादा गैया खिन्थु गावनि नाजाबाय थानांगोन सोलोंनो गोसो जानांगोन आरो बिमा-बिफायाबो नायनांगोन बिनि उनाव जुदि फरायसा फरायसुलिया थांखि लायोब्ला आं सानो जोंनि साबसिन हामसिन फरायसुला फरायसुलिफोरा मावनो हागोन होननानै आं सानो मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं
बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमी फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।